मोननाय Btcn निफ्राय जाय टप 10 मोननाय स्टुडेन्ट बिसोरखौ साफायाव माने 5 लाख थाखा होनो थाखाय बियो फाइनाल जाबाय डिसिजन जाबाय जायखिया जोंनो क'क्राझाराव नांगौ दा क'क्राझारनि थाखाय सासे मन्त्रि मोननांगौ बेखौ दाबि होबाय थानाय जादों जोंहा दाबिया दङ 3 मोननांगौ मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि टपारफोरखौ सेबा आरो सिबिएसइ मोननैखौबो लानानै बरायनायखौ नोंथांमोननि भिडिअखौ दिन्थिगासिनो दङ आरो मा फोरमायदों बिथांमोना बेजों लोगोसे साननैसो सिगांनिफ्रायनो मोनसे टपिकखौ लानानै गोबां जोंनि गेजेराव दावराव दावसि जानाय बायदिबो जादों जे बर' बिजोंनि फरायसाफोरनि फरा बिजाबनि बा लेखा बिलाइनि गोनांथि आरो जायफोर लांदां जानाय थानाय जायगाफोर दङ फरा बिजाबनि बै फरा बिजाबनि गोनांथि एबा लांदां जायगाफोरखौ सुफुंनो थाखाय बा प्रडाक्शना खम जानायनि थाखाय बर' बिजोंनि फरायसाफोरनो बिजाबफोरखौ होनो हायाखैमोन मोजाङै बा होफुंजोबनो हायाखैमोन बेनि थाखाय दिनै गुवाहाटीयाव मोनसे मा होनदों मेल खुंदों आरो जायफोर प्रडाक्शन खालामो बिथांमोनजोंबो सावरायनाय जादों जियानो जाया मानो आं आसा खालामो थाबैनो बर' बिजोंनि फरा बिजाबफ्रा जानो हागौ थाबैनो जोंनि फरायसाफोरनि आखायाव मोनफैगोन बेजों नोंथांमोना नायना लाबानो जाबाय भिडिअ मा फोरमायखौ मा बुंखौ नुनो मोनगोन नोंथांमोना नायना लाबानो जाबाय सिङाव थानाय स्टुडेन्टफोरनि फेलिसिटेसन मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि 2026 आव क'क्राझार जिल्लानिफ्राय जायफोरा माने टप 10 मोननो हाबाय जिल्लानि टप 10 आरो बे दा बे स्टुडेन्टफोरखौ लानानै दिनैहाय साफायाव 20,000 केश एवार्ड होनाय जादों आरो लोगोसे साइटेशन लेटार बिथांमोननो होदों कलेजनि स्कुलनि प्रिन्सिपाल हेडमास्टार लोगोसे बिमा बिफाफोरखौबो बे हाबाफारियाव लेंना लाबोनानै बरायनाय जादों हाग्रामा महिलारि सारा जोंनि स्टुडेन्टफोरखौ लानानै गोबां सिमां नुदों सोलोंथाइ बिथिङाव बिथाङा गोबां खामानि मावनो नागिरदों जाहाथे जोंनि स्टुडेन्टफ्रा माने आवगायलांनानै सानसे समाव जाहाथे डक्टर जानानै फैनो हायो बिथांमोना जाहाथे इन्जिनियार IIT IAS IPS गोबां माने गिदिर थाखोनि माने डिग्री लानानै बिथांमोना जाहाथे जोंनिफ्राय साफा मानसि मोजां सिटिजेन गुड सिटिजेन हिसाबै जाहाथे बिथांमोना गावबा गावनि केरियारखौ दाफुंनो हायो बेखौ माने एनकारेज खालामनो थाखाय हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव दिनै BJPनि हेफाजाबाव जोङो सासे स्टुडेन्टआव 20,000 थाखा होनानै बरायनाय जादों आरो खिन्थु गभर्नमेन्ट हिसाबै फैगौ सप्तानि गेजेराव बेखौ बरायनो थाखाय डिसिजन लादों तारिखआ दाबो फाइनाल जायाखै गभर्नमेन्ट हिसाबै जोंनि सरकारा माने टप 10 मोननाय Btcn निफ्राय जाय टप 10 मोननाय स्टुडेन्ट बिसोरखौ साफायाव माने 5 लाख थाखा होनो थाखाय बियो फाइनाल जाबाय डिसिजन जाबाय आरो जायफोर ML साबजेक्टआव बयनिख्रुइ हाइस्ट नाम्बार मोननाय स्टुडेन्टफोर बर' ML जानो हागौ एसामिस ML जानो हागौ हिन्दी जानो हागौ बा बेंगलि ML जानो हागौ बिथांमोननो साफायाव 3 लाख थाखा होनानै बरायनाय जागोन आरो बियो माने हाग्रामा महिलारि सारनि मोनसे माने सिमांमोन जोंनि स्टुडेन्टफ्रा जाहाथे माने गोजौ थाखोनि डिग्री लानानै फरायनायाव जाहाथे हेफाजाब जायो हाग्रामा सारा सोलोंथाइ बिथिङाव गोबां खामानि मावनो थाखाय बेबायदि एजेन्डा लागासिनो दङ आरोखि दिनै 100 जन टटेल 100 स्टुडेन्टफोरखौहाय दिनै बाहाय बरायनाय जादों बाहाय CBSE-खौबो बरायनाय जादों सेबा आरो CBSE-खौबो दिनैनि बे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्स गौराङाव बेयाव टटेल जोङो 100 स्टुडेन्टफोरखौ माने बरायनाय जादों बिथांमोननि गार्जेन आरो स्कुलनि प्रिन्सिपालफोरखौबो लेंना लाबोनानै बावहाय मान बावनाय जादों आरोखि क'क्राझार डिस्ट्रिक्टल' जादों दिनै आरो बावहाय गसाइगाव साब डिभिजन दङ पर्बतजरा साब डिभिजननि दङ एज ए होल क'क्राझार सिभिल डिस्ट्रिक्ट हिसाबै बावहाय बरायनाय हाबाफारिखौ लादों आरो जोङो चिफ गेस्ट हिसाबै सासे मोजां एकाडेमिशियान क'क्राझार इउनिभार्सिटिनि VC भाइस चेन्सेलर डक्टर गणेश वारि सारखौ जों बेवहाय चिफ गेस्ट हिसाबै लिंनानै लाबोदों आरो जोंनि गोबां MCLE-फ्रा बेवहाय बाहागो लादों आरोखि मन्त्रि मोननाय मोनैनि सायाव जिहेतु बुंबाय थानाय जादों PP दोलोनिफ्राय साबैसे मन्त्रि मोननाय जादों जोंहा दाबिया दङ 3 मोननांगौ दा बेखौ पार्टि हिसाबै NDA मोनथाम पार्टि दङ BJP AGP BPF दा बेवहाय जोङो रेसिय'खौ रानदों जुदि गाबोन जुदि AGP-नो जुदि 3 होयोबा BPF-निबो 3 होनांगोन दा साफा होनानै दंथ'यो दा सानैखौथ' मोनगोन जोंहा मोनसे बिसास दङ दा जोङो बेखौ क'क्राझारनिफ्राय लुबैबाय थादों क'क्राझारनिफ्राय सासे सिउलि महिलारि मोननोबा जाबा रबिराम नार्जारि मोनबा जायखिया जोंनो क'क्राझाराव नांगौ दा क'क्राझारनि थाखाय सासे मन्त्रि मोननांगौ बेखौ दाबि होबाय थानाय जादों जोंहा दाबिया दङ 3 मोननांगौ दा बेखौ पार्टि हिसाबै NDA मोनथाम पार्टि दङ BJP AGP BPF दा बेवहाय जोङो रेसिय'खौ रानदों
जुदि गाबोन जुदि एजिपिनो जुदि साथाम होयोबा बिपिएफनिबो साथाम होनांगोन दा साफा होनानै दंथ'यो दा सानैखौथ' मोनगोन जोंहा मोनसे बिसास दङ दा जोङो बेखौ क'क्राझारनिफ्राय लुबैबाय थादों क'क्राझारनिफ्राय सासे सिउलि महिलारि मोननोबा जाबा रबिराम नार्जारि मोनबा जा जायखिया जोंनो क'क्राझाराव नांगौ एसे ख्रेब ख्रेब मा मावाब्रा जोंफोर मा मावा जाजोबखायाखै खायाखै दंबावो बेदरा बेसेबां दंबावो हा दाबोनो जादों आरो माथो बिमा सारमोन होनलाय नों थिखां हाबावाखै ओमफ्राय फिसा गोरलैया दा मा जाना थागोन दा फिसा गोरलैखौ मा खालायगोन ओमफ्राय दा फिसा गोरलैखौ मा खालायगोन दा गाइखेर नोंसोर बायना हरसिगोन नोंसोर बायना हरगोन मोननाय गैया नोंसिनाव मा थांनो कलकातायाव थांनो दाख्लै गाखोनांगौमोन दा बोरमा जालांनि ए बोरमा न'निखा दोनखानाय खाखानाय आं नङालाय हंलानिसो आंथ' मिथियाना सोबनि दाना थांबाय 7 बारसो होबदिनांनो ओमफ्राय थारमाने बे हौवाबारियाव थारमाने आंखौ लिरथायनो हागौ नालाय थारमाने टिकेट दानखाबायनो सातजननि होनदोंमोन नालाय गावो ओमफ्राय बाबानाव आबानाव हंलामनि बोरमाखौथ' आं मिथियामोन दंना गैया आं हाफेराबो दा बे लेंलांदों ने माथो आं हाफेरा मागुरमारियावबो आं हाफेरामोन नांगौबा थोरसिफोराव सोलायोमोन आं जौखौबो जाबायबा आं बुंफिनसै आरोना आं बेनिफ्राय जेथिं बुंनो हागोन थारमाने जोङो गावबो टिकेट दानबाय होबाय नालाय दा आबानिफ्राय 400 थाखा लादों आरो फैसा दे 400 लानानै 400 लानानै माने 7जननि टिकेट जाबाय होनबाय गाव ओमफ्राय आंनाव थांबाय बेजोंनो लानानै थांबाय ओमफ्राय बेनिफ्राय मा जाखो अखारुनाव जौ लोंहैबाय सिलेनाव अखारु सिलेमनाव जौ लोंहैदो आरो बाव दंखायोमोन नालाय ओमफ्राय दाना मा जाखो गावनो गोसोखांबाय थ' मोनसे नङा मोनसे मावनानै जाखानोसै नै बिदि जाबाय ओमफ्राय हमनाया बेनो हमग्रोदो बिदि सिमग्रोदों बे नोंसिनि दुब्लिया बावनो सिमग्रोदो बे ओमफ्राय जोंनि हौवाफोरा हाबबाय ओमफ्राय आं गावखौ बाननो गाव बाननो हायासै नालाय आंखौ बानहोबाय ओमफ्राय दाना आंखौ बुंबाय आबौ बुंबाय लाबोदोंनोलै होननानै थगायनानै आंखौ थिनहरबाय थारमाने थगायनो थिनबाय आंखौ ओमफ्राय दा बे गोदानायानो जानायानो गंसे खावदों नोंखौ थिगैनो बोरमासिखौ हमनानै हमजाबाय जियानो जाया मानो दिनैनि समावबो बेबायदि जुदि बोरमा खावनानै हमजानाय सम गैलिया बेनिखायनो बेफोरबायदि आखुफोरखौ गारनांसिगौ जोंनि समाजनि गेजेराव आथिं नोङो आखाइ दोङो मावना जानांगौ मोजाङै दा बेफोरबायदि हुदाखौ जुदि सोलोङोब्ला बेफोरबायदिखौ जुदि समाजनि गेजेराव सारनानै होयोबा नेगेटिभ जायो पइन्टफोरा थ' समाजाबो गाज्रि जानो बांद्राय सम नाङा सोरखौबा नुनानै सोरबा बेजोंनो लोब्बा लानानै बेजोंनो मोनसे लामाजों हान्थिलाङो बेनिखायनो मोजाङै रायज्लायनानै मोजाङै बुजायनानै हेगारना होदों दा बर' बेफोरबायदि जियानो जाया मानो दुखु मोनो खोथाफोरखौ बा सावगारिफोरखौ नुनानै जियानो जाया मानो नोंथांमोना भिडिअखौ नायबाय नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं गोजोनथों जय बर' हारिनि बाय बाय